Welcome back to my YouTube channel. दा दिनै आङो दंफैयो खैला मैलायावहाय मोनसे नखरावहाय आङो थांगोन। गोलाव समनिफ्राय बिथाङा बे जायगायावहाय न' लुनानै थाफैदों। बे खना मोनसे जायगायावहाय ओमफ्राय दा आङो बेनावनो थांगोन जाहैबाय। आंनिनो गामिनि होनजायो। दा माबायदि बिथांनि न'आ बेवहाय माबायदि लुनानै थाफैदों आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। फैयोब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय। दा नै बेबायदि आरो नै दा नायलांनि लोगोफोरना ओरैबायदि मोजां जायगाफ्रा ओरैबायदि मोजां आरोना नै अभार ब्रिज दङ ओमफ्राय बेवहाय दंग आरोना गोदोहाय जोंनिया ओरैजों थाङोमोन आरोना ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैहाय दंग नै बिराद मोजां दा नैबे दंगफ्रावहाय जोङो नाबो बोनलाय लायोमोन गोदो गोरलैयाव आरोना ओमफ्राय बिथांनि लामाया ओरैबायदि मोजां नै माने आं दिनैसो हाबफैनाय जाबाय आरोना बहुद गोलाव समनिफ्राय आङो फैनो होननानै सानबाय थायोमोन ओमफ्राय दा आङो फैनो हाया बेबायदिनो दा दिनैहाय फैबाय नै खुसेर बागानबो दङ आरोना ओरैबायदि स्मुथ बिथांनि न'आ ओरैबायदि मोजां जाबाय दा बेवहाय नै गयबो दहला गायनानै लाबाय बिथाङा ओमफ्राय दा ओरैबायदि मोजां ओमफ्राय जायगाफ्रा बिराद मोजां थान्दा जाबाय आरोना नै दा आगोलहाय जोंनिया ओरैजाय थाङोमोन नैबे दुब्लिबारि लामाजोंहाय थाङोमोन आरोना जों गोरलैयावहाय ओमफ्राय दा बिथाङा नैबे जायगायावहाय लुनानै थाफैबाय ओमफ्राय दा बिराद मोजां खुसेर बागान ओरै स्मुथ जायगाफ्रा नै बेबायदि एकदम थानो थाखाय मैदोम बिराद मोजां आरोना ओमफ्राय लोगोसे बाव दंखलबो फबबाय नै बिराद फेसिलिटि मोजां जाफैबाय बिथांनिया बेयाव खाबबोनानै ओमफ्राय न'आ बेनो नै ओमफ्राय दा हाउजिं मोननानै दं आरो नै मिस्ट्रिफोरबो दं नामा नै मिस्ट्रिफोरबो दं आयं मोजां दा आयं दे आयं दे थेंक इउ गोलाव समनिफ्राय फैनो सानबाय थायोमोन आङो लामा सामायाव नुयोमोन न'आव नुवामोन बे आयं इयो हनै सिगाङाव न'आ बैयावमोन दालां खाथियावमोन ओमफ्राय दा बिनिफ्राय नैबेयाव खारबोबाय बेवहाय बिराद मोजांसिन जायगाखौ आङो नुनो मोनफैबाय आरो दा बिराद मोजां ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आयं मा ओंख्रि जाखो दाउ बेदर आलु बुरैथारबाय आयंआ नै बुरैथारबाय दाबो दङ बोराय बुरै आयंमोना ओमफ्राय दा आयं हौवाया नै दे आयं माने आयंआ गोदोहाय जोंनावनो बेबायदि खामानि मावनानै जायोमोन जेब्लानाखि जोंनि फादारा दङमोन बे समाव जोंनाबो ओरैबायदि दाहोना रुवाथि ग्रोम लालायनायनि अबस्थामोन ओमफ्राय दा दिनैहाय फैयै जोंहाबो फादारनि माखासे बेबायदि साननायावहाय माने जोंनि न'खरफ्रा सिलिंखार जालांदों दा बेयावनो जेब्लानाखि जोंनि समावहाय जों उन्दै समावहाय दङमोन बे समाव आयंआ जोंनावनो खामानि मावनानै जायोमोन आरो आं दाबो गोसोआव दं आयंआ जेब्ला माइरं मुथिसे लानानैहाय खामानि मावनायखौ लानानै थाबायदोंमोन बे समाव दुब्लियाव गालेनानै माइरं बाननानै गोग्लायनानै जसोलायनायखौ आं दाबो गोसोआव दं आरो उन्दै समावहाय बे आयंखौहाय दा बेबायदिनो जोबोद मोजां दा आयंआ दासिमावबो दङ नै थैथ'वाखै इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दं सानैबो हौवा हिन्जाव ग्रें रायजो जालायगासिनो दङ दा बेबायदिनो नैबे हाउजिंखौहाय मोनदों ओमफ्राय दा लोगोसे न'आ नै बेनो ओमफ्राय दा बेबायदिनो जों बिराद मोजां ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैहाय नै जोङो बेवाइफ्रा नै गोदान बावाखै हाबा जानायानो दा ओरैबो गंसे दङ लुगासिनो दंबावो आं दा बेखौबो खोन्थागोन ओमफ्राय दा बेबायदिनो ओमफ्राय मोजां दा बेवाइ आस्सा ओमफ्राय गामिया बहायमोन नोंसिना बिथिनि सालबारि आस्सा दा बेवहाय हाबा जाफैदों ओमफ्राय दा लोगोसे हाउजिंबो मोनबाय नै न'जों लोगोसे हाउजिंबो मोनबाय ओमफ्राय दा बेबायदिनो ओमफ्राय नै बेलाय माथोबाव न'आलाय बेबो हाउजिं नामा आस्सा नैबे बुसुमनि बे नोंनि आस्सा ओमफ्राय बैयो बुसुमनि नैबे बुसुमनि जाहैबाय नैबे बेवाइनि ओमफ्राय नैबे हानाया जाहैबाय नैबे आयंनि आरोना बे आयंनि नैबे हानाया ओमफ्राय नै बैयो जाहैबाय बे बुसुमनि फंबायनि फिसालानि आयंनि फिसालानि ओमफ्राय दा बिराद मोजां जादों नै आं दिनैसो फैदों आरोना फैनायजों लोगोसे आङो भिडिअबो लानाय जाखाबाय नै माथो गावनो मावथिदों नामा नोंनो गोरों नामा
आस्सा माब्लानिफ्राय बे खामानिखौ सोलोंखो नोंलाय 2024निफ्राय आस्सा अपेनिं खालामजेननाय जादों बिराद मोजाङानो दा गावनो जुदि मावनानै लानो हायोब्ला एसे हाजिरा होनायनि थाखाफोराखौहाय गाव बेदर मोनजायो आरो ओमफ्राय नैबे खुसेर बागाना सोरनि बुसुम औ आस्सा बे खुसेर बागान नै ओरैजाय थालिर बागान गय बागान जाजोब्बाय बिराद मोजां नैबे बे सुसिलनि ने नै बिनि बिदा देरसिननि जाहैबाय बे दा बिनि बाहागआव दङ दा आस्सा बिराद मोजां दा नै न'फ्रा थानो आं बेनिफ्राय थांनोसो बानाय बायदि मोनलायलांबाय आरोना आंबो मोनोब्ला खाथबोगौसो नंलायलांबाय आं ओरैहाय बिराद मोजां ओमफ्राय दा बैसोरो फंबायमोना मिस्ट्रि नामा थिं दोदों बे थिंखौ दोदों ने औ दा बेबायदिनो आरोना नै गयफ्रा बिराद मोजां जाबाय ओमफ्राय दा नैबे थिं न'आखौहाय बे फंबायफ्रा दोदों जाहैबाय हनै खैला मैलानिनो बिथांमोनाबो जोंनि खैला मैलानिनो बर' मानसि नङा नेपालि आरो बिसोरो ओमफ्राय दा थिंखौहाय दोनानै लादों ओमफ्राय दा गोदोहाय जेब्लानाखि जोंने दाहोना रुवाथि लादलायनाय सममोन बे समनि जोंनि बिथा बारिया नै बै खोमसि बागान नुहुरनायामोन दै लोगोफोर बै दे खोमसि बागान नुहुरदोंना बे जायगायावमोन जोंना ओमफ्राय बिनिफ्राय जोंना फादारा फाननानै बै सानजाजों हाइरडनि सानजाहा खारलांनाय जाबाय दा जों बेयावनो दङ थांनानै ओमफ्राय जोंनि फुराना जों जोनोम जायगाया बे आरोना जेब्लानाखि जों जोनोम जादों अब्ला बै गामियानो जों बै गोसोम नुहुरनाय गामिया आरो आंनि जोनोम जायगाया बे जायगायानो दाबो दङ माने बेजों फैयोब्ला बिराद मोजां दाबायदियावहाय एकदम माबाफ्राव थाइलेण्डफ्राव थादों बायदि मोनो आरोना नै स्मुथ थान्दा एकदमबारे ओमफ्राय दा लोगोसे बिथाङा हाबा जानाया बावाखै नै बेनो फंबाया ओमफ्राय नैबे हिन्जाव बिटिनि सालबारिनि मोनबोदों बिराद मोजां साल बागान नुहैयो आरोना बिहावनाव थाङोब्ला दाबो दा साल नुहैयो ने आस्सा ओमफ्राय मोजां दा खबर सबर आस्सा मोजाङानो बिराद मोजां नै बेबायदि आरोना ओमफ्राय दा लोगोसे आङो बेयावनो फैदों बेरायथावथाव माने ब्लगबो बानायनाय जाबाय ओमफ्राय बिराद मोजां दा आयंमोनाबो नै मावगासिनो दङ ओमफ्राय दा बेबायदिनो मिस्ट्रिफोरनि अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बे सेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो सोरबाफोरा दिनैसो मिनिया इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला एकदम गावनि आंगोनि साननानै साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबाव जय बर' हारि जय